खुलुमबाय आं नैबे समाव दङ गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय नैबे सिसुपानि दखरानि नैबे तेलिसाल होननाय बे हिरिम्बा फोथाराव नंगौ गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे मावखुलि साखाथियावनो जों मिथिगौदि देग्लायनि दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जख'न्थाया जानो थांगासिनो दं। बेखौ फैगौ फेब्रुवारि दाननि 2, 3 आरो 4 बे खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों बेखौ खुंफुंनो थाखाय बानजाय आफादा थाम-थिम खालामनायखौ जोङो बे समाव नुनो मोन्दों। आं बे समाव नोंथांमोननो आं दिन्थिगोन राइजिं बड'लेण्ड नायगिरि रायजो राजा साफ्रोमनिसिमबो नैबे समाव आङो गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय नैबे तेलिसालनि बे हिरिम्बा फोथारनिफ्राय मोनसे एक्सक्लुसिभ नोंथांमोननो खौरां लाबोगासिनो दं। मानो होनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जख'न्थाया नैबे गेवलां फोथारावनो जानो थांगासिनो दं। दा बिनि साखाफारा जानायखौ भिडिअ जार्नालिस्ट बिथांखौ आङो दिन्थिहोनो लादों। देग्लायनि नैबे जारिमिनारि बे फोथाराव जों मिथिगौदि गलाघाट जिल्लानि नैबे तेलिसाल हिरिम्बा फोथार होननानै बेखौ मुं होनाय जादों। मानो होनबा बे जाहैबाय मोनसे जारिमिनारि फोथार, जेरावनाखि जारिमिनारि माखासे खाम्फा आरो बायदिजों बे जायगाया बुंफबनानै आबुं जानानै दङ। बेनिखायनो बेखौ जारिमिनारि मोनसे मुंजों बेखौ दोननाय जादों हिरिम्बा। आङो बिनि माखासे भिजुअलखौ नोंथांमोना आङो स्क्रिनाव दिन्थिनो लादों। मानो होनबा बेनि साखाथियाव मा जारिमिनारि जायगा दङ नोंथांमोना बिथांमोना नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे 52थि थान्दै जख'न्थायाव नुजाथिफैगोन बिथांमोना बेखौ आबुङैनो नायनो हागोन। बे तेलिसाल होननाय जायगायावनो दङ माखासे बायखोन्दा नेरसोनफोर आरो माखासे बायखोन्दा खाम्फाफोर आरो बेल' नङा, गोबां बेवहाय मुर्तिफोर जावखांना मोननाय दङ। गोबां बेखौ जारिमिनारिजों नायोब्ला, मानो होनबा बेखौ सिगां समाव कसारि राजानि माखासे बायखोन्दा नेरसोनजों रुजुनाय जायो। जोङो आरो बेजों लोगोसे नोंथांमोननो आङो फोरमायगोन बेवहाय दा साखाफाराया मा जानानै दङ। जोङो नुगासिनो दं बेवहाय माखासे गाहाय जोङो दरखं बेखौ बानायनायखौ नुगासिनो दं आरो बेजों लोगोसे गोबां बेहाय माने थाम-थिम जिहेथु समा बारा गोबाव गैला बिनि थाखायनो गोबां बेवहाय मुखुब जानानै बिनि बानजाय आफादनि माखासे मावथिफ्रा बिनि खामानिखौ मावनानै साखाफारा खालामगासिनो दं। जों नुगासिनो दं जानाय लोंनायनिफ्राय लानानै एक्जिबिसन आरो गेवलां माखासे मार्केटफोरखौ बे समाव बिथांमोनहा गोबां साखाफारा खालामनानै दोनदों आरो बेजों लोगोसे गोबां आलासि माबायदि जागोन बेवहाय थाहोनाय जाहोनाय माखासे बेफोरनि गासैबो जायगाफोरखौ बिथांमोना बे समाव थाग थियारि खालामनायखौ जों बे समाव नुनो मोन्दों। दा बेनि सोमोन्दै गोबां माबायदि जानानै दं थासारिया, बेनि सायाव बानजाय आफादनि मानगोनां चेयारमेन बिथां दङ जोंहा BKWACनि बिथाङा सासे डेपुटि चिफ मानगोनां रमिय' पि नार्जारि बिथाङा बेनि सायाव माखासे फोरमायगोन माबायदि जानानै दं नैबे थासारिसिम। दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जख'न्थाइ बियो देग्लाय गलाघाट जिल्लानि नैबे तेलिसालनि हिरिम्बा नोगोराव फैगौ फेब्रुवारि दाननि 2, 3, 4 बे अक्ट'आव जानो थांगासिनो दङ। जोबोद गाजा गोमजायै बेखौ खुंफुंनो थाखाय बानजाय आफादा नाजागासिनो दङ आरो मोनफ्रोमबो दालाय आफादा गावबा गावनि जि खामानि बेखौ दा जोबोद गोख्रोङै मावगासिनो दङ। जों आसा थिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे जख'न्थाया आबुङैनो जाफुंसार जागोन आरो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै बिथांमोना बेयाव बाहागो लाफैगोन आरो बेखौ नोजोर बोनानै जोंनि एक'मडेसन साब कमिटि बिथांमोनाबो मोनफ्रोमबो जायगायाव थानायनि थाखाय जि लाहार फाहार खालामनांगौ बा जि जगार खालामनांगौ बेखौ खालामगासिनो दङ। जों मिथिनो मोन्दों जोंनि गेवलां मेल 4 फेब्रुवारियाव जागोन। बे गेवलां मेलाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लाफैगोन। आसामनिनो केबिनेट मन्थ्रि अजन्ता नेक बायदेव, उर्खावग्रा ब्रह्म, अथुल बरा बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा मेहनेश्वर बसुमतारी, बेजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लाफैगोन। बेनि अनगायैबो जों खोनानो मोननाय बादिब्ला समा जुदि मिलियोब्ला आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि मानगोनां स्पिकार बिस्वजित दैमारि बिथाङाबो फैनायनि बाथ्राखौनो बुंदों। बेजों लोगोसे रायजो सभानि MP गोनगोरा नार्जारि बिथाङाबो बेयाव फैगोन आरो आसामनिनो आरो नर्थ इस्टनि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बेयाव बाहागो लाफैगोन आरो बर'नि माहारियारि आफादनि बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन आरो मख'नो गोनांदि 52थि नैबे थान्दै जख'न्थाइजों लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफाद बिथांमोननि बेयाव जि बोसोरारि जथुम्मा बेबो बेयाव जयै जाफागोन। दा बिथांमोनाबो बेयाव बिथांमोननि जि फिरफिला बेरहोनायजों लाफानानै बायदिसिना बादायलायनाय दङ बे जागोन
आरो गेवलां मेला जथायै खुंनाय जागोन दुलाराय बर' फरायसा आफाद हारिमु आफादनि 4 थारिखआव। दा बे हिसाबै जोङो बानजाय आफादा जिखिनि साखाफारा जानांगौ जोङो जागासिनो दङ आरो जों जेरैबायदि रायजो राजानिफ्राय मददखौ हास्थायदोंमोन बेबादिनो मोनगासिनो दङ। थेवबो आं आसा थिगोन जे जोंनि नैबे जखनथाइखौ आबुं जाफुंसार जानायाव बयबो गाजा गोमजायै खुंफुंनायाव मदद होनाय बादि बयबो जाहाथे आरो जोंखौ मदद होबावो जों बेखौ खावलायहरदों आरो आसा थिदों जे गलाघाट जिल्लायाव जानो गोनां नैबे जि जखनथाइ बे जखनथाइनि थान्दैमेलाव दुलाराय बर' फरायसा आफादा गलाघाट जिल्लानि मोनफ्रोमबो जेंना बेजों लोगोसे नैबे गलाघाट जिल्लायाव जों आसाम नागालेण्ड बर्डारनि सिमनायाव रायजो जायो हिसाबै जोंनि हानि जेंना, सोलोंथाइनि जेंना, जोंनि रैखाथिनि जेंना बे गासै बाथ्राफ्रा जाहाथे थान्दै मेलाव बियो सावरायनायाव बेरखांगोन जों बेखौ आसा थिदों आरो जोंजों लोगोसे रायजो जानाय मोनफ्रोमबो हारि माहारि जोंजों थाफानाय मोनफ्रोमबो धोरोमनि बै सुबुंफोरनि जि जेंना इसुसफोर दङ बेबो जाहाथे बेयाव थान्दै मेलनि गेजेरजों सावरायनानै मोनसे सुस्रांनायनि लामा मोनसे बेयाव ओंखारगोन जों बेखौ आसा थिदों। जोंहा बेयाव बुंनो थांगोन जि भलन्टियारनि जिखिनि बेयाव जोंहा रिहार्सेल होनांगौ दङ बा साखाफारा जानांगौ बे सोलिगासिनो दं हारिमु आफादनि बेबो सोलिगासिनो दङ। दा बेनि अनगायै जोंनि डेक'रेसननि